everyone, खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे आंनि गोदान भिडिअ आरो फिन खेबसेबाव आंनि गोसो गोथारै खुलुमनायखौ बावहरबाय लोगोफोर लोगोफोर नै दिनैनि भिडिअआ जाहैबाय लोगोफोर माने नै लोगोफोर दाथ' क्रिसमासआबो जोबनानै थांबाय ओमफ्राय दा नै 2022आ डिसेम्बरा क्रिसमासआ मोजाङै मोजां जानानै थांबाय जेबो अभाब गैयालासे जानाय लोंनाय थाखा फैसा गासैखौबो होबाय इसोरा न' जोंनि थाखाय बेनिखायनो गदखौ हाजासे हामबाय होनग्रोयो आरोना लोगोफोर लोगोफोर नै बेनो आरोना दा 2023 सफैगासिनो दङ बेयाव जेन' मोजाङै मोजां रंजालायो जालायो निउ इयारखौनो लोगोफोर माने बांद्राय अपार रंजानो नाङा आरोना लोगोफोर माने लिमिटनि एसे रंजालायदो बयबो लोगोफोर बेनोसै आरोना ओंखायनो दा नै बिराद गिनांगौबो माने नों गारिखौ मोजां सालायबाबो बेलेगानो सौदाव फैयो आरोना लोगोफोर बेबायदिनो जायो ओंखायनो साबधानै मोजाङै निउ इयारखौ जालायलायदो जाय आंनि भिउवार्सफोर बाबुमोन नोंथांमोनाबो मोजाङै जादो गारिफोरखौ मोजाङै सालायलायदो नै लोगोफोर आं दा बेखौनो एसे जोंहा आलासिफोरबो फैगोन नालाय एसे ब्लगबो लानोसै होननानै लाबाय आरो लोगोफोर लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायलांदो स्किप खालामनाङा माने आमाइमोनहा बर'दिन बायनासो फैबाय जोंनाव माने टाइमबो मोना नालाय बिसोरबो बेलेगावसो थायो नालाय ओंखायनो थांनोसै होननानै खिन्थाहरबाय आरो मैया आमाइया ओमफ्राय होमबालाय फैदो होननानै बुंबाय जोंबो ओमफ्राय दा बिसोरखौनो बिसोरनो आङो ओंखाम ओंख्रि संगासिनो आरोना लोगोफोर नोंथांमोननो एसे फिसा शेयार खालामलांबाय थानोसै लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर चलो नै लोगोफोर आं लाफा एवबाय आरोना लाफा भाजा गौरांबो संबाय लोगोफोर लाफा भाजा जानोसै दा बेलेग ओंख्रि संलांबाय थानोसै नै लोगोफोर दाथ' बिराद गुसु आङो जि सुहैदोंमोन दसे ओमफ्राय जिखौ सुना फैनानै आखायानो सुहाबजोब्बाय आरोना ओमफ्रायो दा फार्स्टआवनो मैद्रुखौ एवना लाग्रोबाय आङो लाफा मैद्रु लोगोफोर ओमफ्राय अर सायथावथाव आरोना लोगोफोर दाथ' अर सायनाय बोथोर ना गुदुं अरावनो संबाय आरो लोगोफोर आहाबो नायलांदो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ मा देखायनाय जायो नोंथांमोननो एसे देखायलांलाबायनोसै आङो बेदराव होनसै लोगोफोर नै खुमब्राखौ गोथावनो जाथारनोसै नै आंना बेदराबो मोनबाय बेदर खुमब्रा लोगोफोर माबायदि नुदों नै लोगोफोर मोनबाय लोंजोब्बाय लोगोफोर आं आलासिफोरनो साहा लांसै आरोना आनैमोननो गाइखेर साहाजों ओमफ्रायो सिथावजों आरो ओंखाम जायैनि सिगां बेखौ होग्रोनोसै लोगोफोर सिथाव ओमफ्राय बे हैजा आं दाना इउटुबारबो जाबायथ' आनै दे लोंदो नै लोंदो दे आनै दे आङो बैयावहाय मा होनो दावदै लायग्रोनो नागिरदों आरोना आनैमोननो आलासिफोरनो ओमफ्राय नै फैसाबो लाखाबाय हांसोनि दङ नै बिसिनाव दंना गैयाथाय सान्दुङा लोगोफोर नायनोनो हाला ओइ आं आनैमोननो ओंखाम खुरबाय ओंख्रियानो आं संनायखौनो बारा दिन्थिबाय थाना माबा सोलाबासै आरोना लोगोफोर दावदै एवनाय लाफा भाजा मा होनो इयो अमा खुमब्रा दालि जेबो गैया जाबाय थानोसै दे लोगोफोर दा लोंनायसै दसे नै लोगोफोर आनैमोनहा थालांनो नागिरदों नै खादा लाखाबाय ओमफ्राय जावनोसै बे गावबागाव खादा लाखाबाय एसे लायनोसै आरोना ओरै लास्टजोंहाय गायफैदों आरोना जोंहा हाया बिराद गिदिर थांखादों जोंनिया नै था बागाना नायदो सोरबा जाफैनो हागोन लोगोफोर नै था बागान गोजा नै जा गिदिरखा औबाल जा गिदिरखा नै मबाइलावसो फिसा नुदों स्र' नै आनै
नै लोगोफोर थाया जोंनिया ओरैनि खावसेखौ फुजोब्बाय आरोना ओमफ्राय नै ओरै दंबावोसोहाय आं दिनैसो फैफेरबाय ओरै न'नि माबाब्लाबो थाया आरो फैनायानो जाया आङो नोरै बै गया माबायाबो औवायाबो नोरैनो नै माबाया फुगासिनो आरोना दंबावोसो मेरला थायानो बे आनैनो हरगोन जानो आन्था ओमफ्राय नैबे आनै गिदिर जोंनि नै आनै दे देनां नायनो थासोंसै बिरादलाय खादासे लाबोबाय जोंहा आइया बेखौ आनैमोननो हरनोसै जोंहा जाहैथोंसै ने आयै फैबाय थानायबो जायाना इसोरो ओमफ्राय नैबे लाफा हनै लाफा दुन्दिया सामब्राम बिलाइ खुमब्रा फिथाइयानो थाइथाम दंबावोदां थाइबसे गोगानो थाइब्रै